खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहा गोसो गोरबोजों बरनाय आरो बावहरनाय थाबाय दिनै बे दाउ गिदिरजोंनो जागायलांनोसै ब्लगखौ आरो जुदि सोरबा आंनि ब्लगाव गोदानबाथाय आंनि भिडिअखौ गोदान मानसि नायदोंबाथाय अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांदो जाहाथे गोदान आंनि भिडिअ फैबाथाय नटिफिकेसन नोंथांमोननिसिम थांनायसिम नै बे दाउखौ जाहा जागोन आरोना बे दाउआ थारमाने बिराद मालायनियाव थांबाय थायोमोन नालाय ओमफ्राय मानै माथामसो गोमाखाबाय आरोना जाहा दाउआ ओमफ्राय दिनैखौ हमबाय आरोना इखौ जासिगोन जाहाथे बेबो जाहाथे गोमाया बेनिखायनो बेखौ हमबाय आरोना 1.5 केजि जागोन लोगोफोर भिडिअ फिसासो नुदों आरोना जि मोजां गल'ल'है नायदों आरोना दाउआबो दा इखौ जाहा जानोसै आरोना साफा खालामनानै माजों जानाय जायो नोंथांमोननो खिथिलांनोसै जुदि आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना नायलांदो आरोना थारबाय आरोना अना खानानै नै गोरनियाव जि जेट सेरना लादो आरोना दायो खौहाय दायो जाहा बुथारनाय जाबाय आरोना बेसेरा नै बिराद अन्थाव बाथावनो गोरनाखौ ओरै खालामनानै थैबाय आरोना लोगोफोर नै बिराद गोथावै जानांसिगोन आरोना नै ओमफ्राय नै जाहा फिसाजोआ ओमफ्राय दाउ फुथारनाय नुनानै बिराद रंजादो आरोना ओमफ्राय बिमादैया गस्ला लाबोना होदो आरो इयो ओमफ्राय मानसिफोरखौ हाय होननानै सुम्मा खालामनानै खिथिहरदो आरो इयो ना खालि मबाइल' आरोना ओमफ्राय दायो नै मबाइलाव गान बाजिदो आरोना ओमफ्राय मोसादो आरो इयो नै गथ'आ बिराद इन्टारेस्ट खालामदो आरो थारमाने नै गोलैनो नागिरलायदो आरोना बियो मोसायै ओमफ्राय फारसेथिं नै माने आथिं फारसे मुर्गा डान्स खालामदो नै हाफेनबो गाना गैया आरो नै इयो दाउ फुथारनायखाय मुर्गा डान्स खालामदोनो आरो लोगोफोर आथिं फारसे थिखांहैनो जाय आंनि भिडिअखौ गोदान नायदों बिसोरो अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना जाहाथे आंनि गोदान भिडिअ सफैबाथाय नटिफिकेसन थांनाय बायसा आङो दाउखौ हमनानै दाउखुमै बाजोब्बाय आरो आंनियाव दा एखेबारे दाउखुमै बाजोबदो आरोना माने बे दाउआव बिराद दाउखुमै दंमोन आरोना मानलाजोब्बाय एखेबारे मोदोमानो आरोना आंना ओमफ्राय दिनै मा होगोन मा होआ साननानै ओमफ्राय जाहा मादारा बुंबाय आरोना दाउआ न'आव थाया ओमफ्राय मालायनियावसो थांबाय थायो माथाम माब्रै गोमाखाबायानो दाउआ ओमफ्राय बेखौनो हमनोसै होननानै माइरं एसे होबाय आरोना पायखाना सिङावहा ओमफ्राय लासैहै थाबाय आरोना जो मासे दाउला मासेमोन आरोना हमनो गोनाङाहाय जो मासे दाउला मासेमोन ओमफ्राय जायखिजाया जोआ ओंखारलांबाय ओमफ्राय दाउलाखौ मोनबाय आरोना पायखाना सिङाव हाबदो माइरं एसे होदोंमोन आरोना ओमफ्राय इयावहा ओमफ्राय दरजाखौ बन्द खालामबाय हमबाय आरोना ओमफ्राय ओरैनोथ' रावबो जोंफोरा गुलटि गावनाय गैया नालाय जाहा फादाराबो गुलटि इफोरबायसा गावा नालाय ओमफ्राय गावनायबाथ' इफोरबायसा हमनाङामोन ओमफ्राय जोंनो जाहा मादारजों आंखौ माइरं होनानै हमबाय आरोना बे दाउखौहाय ओमफ्राय दा मोजांहै संनानै जानोसै आरोना बे दाउनि थाखाय आङो दै गुदुं खालामनोसै आरो बिगुरथ' फुनांगोन नालाय बेनिखायनो दै गुदुं खालामनोसै आरोना जुदि आंनि ब्लगखौ नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला अन्नानै नायलांबाय थादो आरोना बिदिब्लाथाय र' खिथिनायनि सिगाङावनो आं दिनै बिराद डेन्जार ड्रेस गानदों आरोना लोगोफोरनै आजिखालि हाबा जाबाबोथ' एसे देलायनो गोनां जायो नालाय लोगोफोर बयबो देलायखायो नालाय गोदोनि जुगाथ' गैला नालाय बेनिखायनो मानसिफोरा साननो हागौ हाबा जानाय मानसियानो मा देलायना थायो होननानैहा आजिखालि गोदोनि जुगा गैला बयबो देलायना थानो लुगैखायो आरो जुगानो मडेलिं जुग जाखाबाय नालाय बेनिखायनो नोंथांमोना आंखौ साननो हागौ मा दख'ना गाना मा खालि बेलेग कुर्ति ओमफ्राय बिदि स्कार्ट बायदिसिनाल' गाना थायो होननानै साननो हागौ आरोना लोगोफोर गामियाव थाबाथाय जोंफोरा मेख्ला दख'ना गाना थायो आरोना दा बिमानि न'आव फैदो नालाय ओमफ्राय बिमानि न'आव फैनायाव थारमाने जोंफोरहा बेफोरबायसा ड्रेसानो बांसिन सोलियो नालाय बेनिखायनो न'आव फैबाथाय बेफोरबायसा ड्रेसखौनो गाना थायो आरोना लोगोफोर बिदिब्ला आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना जुदि आंखौ गाज्रि मोनाबाथाय जोबजासिम नायलांदो आरोना ओमफ्राय लास्टावहा लाइक शेयार कमेन्टबो होलांदो नोंथांमोना मुगैनाङा आरो सनाफोर बे खामदोआवहा दै गुदुं खालामगोन आरोना जाहा दाउनि थाखाय लोगोफोर दै गुदुंखौ जानबाय आरोना दाउ बेदर मोनजासिगोन जाहानि ओंखाम इसिं किटचेनखौ मुगैनाङा आरोना लोगोफोर मानोना नै किटचेना थारमाने एसे पुरुनाबो जाबाय नालाय क्वार्टारा ओमफ्राय एसे लेथ्रा जाबाय आरोना
ओमफ्राय आरो जाहायाव थाखाला रिटायारबो जाखाबाय नालाय गोदाननो बनायखादों बेनिखायनो बेफोरबायसाखौ साफा सुफा माने बे गोसोम गोसोम दागो नांनायखौहाय बेफोरबायसा कालार होनोबो सानाखै आरोना थांखासिगोन नालाय रिटायार जाखाबायानो ओमफ्राय थांनोल'सो नांसिगौ न' कमप्लिट जाबानो जोंहा थांसिगोन आरो बेनिखायनो बे न' लेथ्रा लेथ्रा जिथुनिखि वालाव नांना दं बेफोरखौ इगनर खालाम आरो लोगोफोर इगनर खालामनानै आं जिथुनिखि रेसिपि बनायनो नागिरदों जाहा जानो नागिरदों इयाव फकास खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना इंलिसबो बारा रोङा गेजेरावनो भुलबो जानो हागौ जुदि भुल जादोंबा नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बिदिबा सनाफोर आंनि ब्लगखौ जोबजासिम मोजाङै गोसो गोरबोजों नायलांदो आरोना दिनै ब्लग बनायनो आंनि लोगोनियावसो थांनो होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय मा बनायगोन मा बनाया थांनो होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय हथारै आइया बुंनायखाय थाङासै आरो आं होमबा मोजां रेसिपि मोनसे होनो हासिगोन बेफोरखौनो दिन्थिनोसै मोजां रेसिपि माने जेनेबा बेफोरखौनो न'नि मावनाय दांनायखौनो दिन्थिनोसै होननानै थांनाय जायासै आरो आङो ना दायो जि मावलांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांदो आरोना बुंनो हागोन आरोना बिराद दुस्थुथार बिराद अयथासार बिराद दुस्थु आरोना जोंहानि फिसाजोआ मामि बिदि नाहरलाय साना हाय नुलाय बुदों नाय बिमाखौ बुदों बिराद दुस्थु आरोना बिराद माने बिमाखौ बुनो नागिरो आरोना मा बोरै जोदो नाय बिराद बुयो आरो आंखौ गोसा ओमफ्राय एकदम नाय आदै इदि हामा मामि इदि बुनो हामा दे सरियान सना सरियान आयौ उनानोहाय लोगोफोर मा जाबावगोन गोदो गोदाय जोङो बिमाखौसो इदि खालामोमोन दा जोंसो बिदि खालामजाबाय आरोना जाय बिदि खालामजायो लोगोफोर बिसोर मिथिगौ आरोना एकदमबारे माने रेसानो गैया मबाइल मोनाबाथाय दलद थाया दसेबो दलद थाया बिराद माने खालि मबाइल गैयाबाथाय ओंखामबो जाया दैबो लोङा जि होदों बेनो प्लेटाव थालांजोबो आरोना दायो साफा खालामगासिनो आरोना जाहानि मादारा दाउखौहाय अराव सावासै ओमफ्राय गेसावनो सावबाय आरोना सर्टकाट सावखांबाय आरोना दायो जि आराम सावखांबाय नै साफा माबाबाय आरोना नायनो हागोन एकदम गिदिर लेग पिस आरोना लोगोफोर जि साफा नुबाय आरो गोजा थै गोनां आरोना ओमफ्रायहा गोदाखांबाय आरोना लेग पिस दिनबावदोसो नै जाहानि फिसाजोनो ओमफ्राय फंबायनो आरोना लेग पिसबा बायथिङा गैला आरो नै फिन्दानो नै रुना लाबाय आरोना दायो एसे माने दा रुगासिनो आरोना दाउलाया एसे बोरायहांमोन नालाय ओंखायनो आरो गुरै जानायनि नै लोगोफोर जि आराम साफा जाबाय आरोना कुकाराव बयल खालामनाया नै बिथिं जोगोनार दं आरोना ओमफ्राय जोगोनारजों संसिगोन आरोना बेदरखौहाय नोङो खाम जागोन ना जाया बेदर जागोन मा जागोन ओमफ्राय बेदर जागोन मामिखौसो मोनलाय सना मामि वाव बिराद मोजां खालामनो रोङो आंनि फिसाजोआ नाय पेन गानदों गानाखै एबार पेन गानदो दे आंनि मामिया पेन गानदो नै मैगङा जोगोनार मैगंदों दाउआव लकेलदों एकदम सारायसे जाबाय आरोना नै संनाया नै बे आंनि आरोना मैगङा आङो जोगोनार मैगं जाया नालाय मस्ला जेखौ जाया खालि नोरसिं बिलाइदों बयल खालायदो आरोना आङो थावबो होआखै नै लोगोफोर जाहा जोगोनारदों ओमफ्राय लकेल दाउ बेदरदों मोनबायानो आरोना नै नायनो हागोन नै बिराद गोथाव जादों आरोना सारा इसे बनायखाबाय आरोना नै बिथिं जाबाय आंनि फिसाजोनि आरोना आंनि फिसाजोनि ओंखाम बेहाबो लेग पिस दं आरो नै लेग पिस दं आरोना बे थारमाने ओंखामखौ माने खिस्रिसो जायो नालाय ओंखायनो इनोबो इयाव लेग पिस मोनसे होना होबाय आरो नै जा बेदरखौ रानबाय आरोना ओमफ्राय इयाव इसे थाबाय आग्लायबाय आरोना बिराद बुरजा बनायदोंमोन नालाय दा हराव जागोन बेखौ बेदरखौहाय जोंनि खिस्रिया
ओमफ्राय नै हारसिं जाबावासो बिमायासो ओंखाम दौना होबावनांबावगौनो बिराद लेभेल आरोना दानिफ्रायनो नुद' माबायसा गोलैलायबाय नि खामानि सेस गोलैलायबाय हान दे जा दायो आंनिया जानाय समा जाबाय आरोना लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना इयाव जाबाय लकेल दाउ बेदर ओमफ्राय नोरसिं बिलाइ रुनाय आरोना ओमफ्राय दै लाबाय आङो ओमफ्राय लोगोसे इयाव दं बिदै आरोना नायनो हागोन इयाव दं बिदै आरोना लकेल दाउ बेदर रुनायनि बिदै आरो इयाव लादो आरो आङो बिदिबा स्टार्ट खालामनोसै बिराद गोबावनि उनाव दायो माने मोनदो आरो मोनजासिगोन दा होमबालाय स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांदो आरोना फानलु फाग्लाबो लादो आरोना फानलु फाग्ला आसारदो लोगोफोर न'निनो नै थाइनै आरोना बयबो जाजोब्बाय ओमफ्राय आंल'सो आरोना आंल'सो जायाखै गासै जादो आरो आंना ओमफ्राय माने बेलेग मैगं बांद्राय मस्ला मस्लि होनायखौ जाया नालाय बेनिखायनो रुनाय जादो आरोना थाव एसे होनांगौ ओमफ्राय एवख्रेबनानै दै होनानै नोरसिं बिलाइ होना होनांगौ आरोना हालदै एसे होनांगौ संख्रि एसे होनांगौ ओमफ्राय बिराद मोजां जायो आरोना बे रेसिपिखौहाय नागा खासियाफोर जायो आरोना ओमफ्राय न'निफोरा आरो जोगोनारजों संदो आरोना Bisa berjalan, di lokasi tetap jalan ini lah. Sorry dokter, ini videoa एसेबांनोमोन जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना गालां आरो कमेन्ट खालामना गालां आरो सोरबा जुदि आंनि भिडिअ जुदि गोदान हाबदोबाथाय अननानै साबस्क्राइब खालामना होना गालां जाहाथे गोदान भिडिअ सफैबाथाय नोंथांमोननिसिम नटिफिकेसन थांनो हायो। स' दिनैनि भिडिअखौ एसेबाङावनो फोजोबनोसै आङो।